गभर्नमेन्ट परिबर्तन सरकारनो मा परिबर्तन सरकार जाखो होमबालाय खुलुमबाय गाइसमोन ओमफ्राय तो नोंथांमोना मिथिगौ जे मैया नोंथांमोननि थाखाय आङो उन्दुवाखै हरनि 1टा बाजियाव आङो निउस पेपार नायदों आसाम ट्रिबिउनखौ नायदों माने आं बुंदोंमोन मैया भिडिअबो होदोंमोन जे फरेस्टार आरो फरेस्ट गार्ड आरो लोगोसे VCDC सेक्रेटारिनि रिजाल्टखौ होगोन होननानै मैया आङो भिडिअ होदोंमोन तो थारैनो मैया हराव 1टा बाजियाव माने 12:30सोआवनो फैयो खोमा आङो 1टा बाजियाव सिरि मोननानै निउस पेपारखौ नायदों आसाम ट्रिबिउनखौ आरो थारैनो रिजाल्टखौ होमारदों नङा होमबा तो बाथ्राया जाहैबाय होनाय लोगो लोगो दायो फेसबुकाव गोबां सुबुंफोरा माने मोनसे एलिगेसन लाबोदों जे 91, 95, 94, 85 निफ्राय 96 हालागै मोननाय जायफोर केन्डिडेट्सफोर तो बिथांमोना मानो सेलेक्ट जायासै होननानै एलिगेसन मोनसे अजद लाबोदों तो बाथ्राया जाहैबाय थारैनो फैसा सोलिमारदों नामा जितु फरेस्टार आरो फरेस्ट गार्ड आरो VCDC सेक्रेटारिनि साख्रिनि थाखाय थारैनो फैसा सोलिमारदों नामा फैसा लामारदों नामा दा बे बाथ्राया माने बे बाथ्रानि सोंलुआ बा बेनि सोंलुनि फिननाया BTC गभर्नमेन्टनि आखायावसो दोङो जोंनि आखायाव गैया एक्चुअली जोंथ' खोनानो मोन्दों फैसा सोलिदों मादों होननानै खिन्थु जों रावबो प्रुफ होनो हाया आंबो प्रुफ होनो हाया दिनै तारिखाव दा बे बुस्थुखौ दा जाय बिथांमोना साख्रि दिनै मोननो हाबाय बिथांमोनखौ सोंहैनांगोन फैसा होमारदों नामा नंगौ बेयाव साफा सानै जेनेवन ओंखारगोन खिन्थु जाय बिथांमोना सोरबा फैसा होमारना लादों बा लादोबा दा बिथांमोनाबो खिथाना लानाय नङा बा बुंना लानाय नङा आं फैसा होनासो लादों बे सिस्टेम बुंना रावबो लाया माने बुंना लानाय माने बे गाव फासिगोन नङा होमबा तो नोंथांमोना ससियेल मिडियायाव दायो गोबाङानो माने पस्ट होबाय थादों तो नोंथांमोना नुनो मोनगोन तो नोंथांमोननो मोननैसो आङो माने दा बड'लेण्ड फिटनेसआव मोनसे होदों तो बेखौथ' डाइरेक्ट जेनेबा नोंथांमोना जेनेबा BPF खाय बुंखागोन जेनेबा बे BPF खाय बेबायदि बुंदों तो BPF नङि सुबुंफोराबो जेनेबा पस्ट होदों लोगोसे सासे केन्डिडेट बिनाबो 94 ना 95 मोनदोंमोननो बियो भिडिअबो लाबोदों तो भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय आं भिडिअखौ होना होनसै नङा होमबा BTC गभर्नमेन्टखौ सोरांस्लाब मोनाखै गाइसमोन 4टा ना 3टा मा जाबाय हर गेजेराव होनो हादों रिजाल्टखौ बे जेबो नङा देलाय थिगानो दं जेनेबा बे जेबो नङा खिन्थु 85, 84 फोरनिफ्राय लानानै 96 मार्क मोननायालागै मोनाखै आं सिनायनाय जाय माने फैसा होआखैमोन फरेस्ट गार्डनि आरो ओमफ्राय फरेस्टारफोराव 91, 92 मोननाय आं सिनायनायफोरानो मोनाखै होमबा अबे लेभेलाव जों फोथायबावनो जेनेबा BTC गभर्नमेन्टखौ जोंनि मा होनो काउन्सिल गभर्नमेन्ट परिबर्तन सरकारनो मा परिबर्तन सरकार जाखो होमबालाय होमबा माबायसा मानसियाथ' मोनदों होमबालाय 96 मोननाय 91 मोननाया जुदि मोनाखैबा जेनेबा आंनिखौ बुंबाथाय आंनियाबो बिदिनो 94, 95 नि खाथियाव थागौमोन मिस्टेक जानाय कुइसनफोरनि मार्कखौ होबाथाय जेनेबा माबायाव तो बिथाङा बुंदों जायफोर माने 85 बा 84 निफ्राय 95 बा 96 लागि मोनदों तो बिनि लोगोफोरा सासेबो मोनाखैनो साख्रि फरेस्टारानो जा फरेस्ट गार्डआनो जा VCDC सेक्रेटारियानो जा बिनि लोगो सासेबो मोनाखै होननानै बुंदों आरो जायफोर फैसा होआखै होननानै बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा फेसबुकनि गेजेरजों बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों तो थारैनो फैसा लामारदों नामा बेखौथ' बुंनो हाला जोङो सोलिदों होननानै खोनादों मोनदों 8 लाख 10 लाख बिदिनो बायदिसिना लाख थाखा लानाय खोनादों होननानै बुंदों VCDC सेक्रेटारिनि थाखायबो फैसा लानाय खोनादों होनना बुंदों 6 लाख 7 लाख बेबायदि दरदाम सोलिदों होनना बुंदों तो बेसेबां सैथो दा बेखौथ' बुंनो हाला नङा होमबा दा बाथ्राया जाहैबाय आंनिबो मोनसे सोंलु जे गभर्नमेन्टनिसिम थारैनो ट्रेन्सपारेन्सि जामारदों ना जुदि 91, 92, 93, 94 नङा होमबा बेसेबां मोननाय मार्कानो जुदि मोनाखैब्ला 70 मोननायासो मोनदोबा बोरै माने बेयाव ट्रेन्सपारेन्सि थादों होननानै जों फोथायनो हानो दा बेबो मोनसे बाथ्रा नङा होमबा तो जिखि जादोआ नोंथांमोना गावबा गावनि मतामतखौ बुंहरबानो जाबाय बेसे मार्क मोनदोंमोन नोंथांमोना फोरमायहर आंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों गोजोन्थों।